जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दिनै क'क्राझाराव मोनसे हेन्डमेड बम ब्लास्ट जानानै थांदों नङा होमबा आईईडी दा बेवहाय रायजो हिसाबै जों रायजो राजाफ्रा बे ओनसोलनि टटेल बिटिसिनि रायजो राजाफ्रा जों बेबादिखौ रावबो समर्थन खालामा आरो रावबो लुबैया बेनि थाखाय जाय होदों बेखौ थाबैनो हमथों इनभेस्टिगेशना गोख्रैनिफ्राय गोख्रै सोलिथों आरो थाबैनो सास्ति होदों आयेनगत भाबै नाथाय बे खोथाखौनो लानानै दैदेनगिरिफोरखौ आं एसेबां बुंनाय नुवाखै नाथाय जायफोर आगसि आगदा थायो माखासे दैदेनगिरि श्रेणी सोरबा वार्कार बिथांमोननि बुंनाया आरो इउपिपिएल दोलोनि सापर्टार्स प्रमद बर' बिथांनि सापर्टार्स बिथांमोन बुंनाया डाइरेक्टलि बुंनो हायाखैबाबो इनडाइरेक्टलि हाग्रामा महिलारी सारखौ थांखिनानै बुंनाय जादों बिथांमोननि आसिया हाग्रामा महिलारी सारखौ डाइरेक्टलि थोंजोङै थुहरदों बे बम होनायजों बम ब्लास्ट जानायजों बेहा मा सोमोन्दो दं बेजों नोंथांमोना मा फोरमायनो नागिरदों सासे फेसबुक पेज सालायगिरियाथ' होनदों बेबादिखौनो थांनाय 5 बोसोराव खोनाथाराखैमोन बेबादिखौ नुयैया गोबावथारसैमोन दिनै नुफैबाय प्रमद बर' सारनि समाव बेबादिखौ खोनाफेरथ्राखैमोन बिदि होनदों सासे फेसबुक पेज सालायगिरिया आरो बियो हयथ' इउपिपिएल दोलोनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि नेता जानांगौ नेता नंगौ नुयो एखमबा प्रमद बर' बिथांजोंबो दा थांनाय 5 बोसोराव बेबादिखौ नुफेराखैमोननो गोबावथारसैमोननो दावराव दावसि गैया सान्थियै फैबाय थादोंमोन सान्थिखौ सोर बंग खालामदों असान्थिखौ सोर खालामदों सिगाङाव बेखौ आं दा खिथागोन गिबियाव नैबे फेसबुक पेज सालायगिरि बिथांनि खोथाखौ बुंग्रोनि थांनाय 5 बोसोराव बिथाङा मेगन खाना ना जाम्बा बुरबक बिलाय बे मेलेम गलायनाय धारबारियाव गावनाया सोरथोमोन मासि बुरबक मानसिलाय बिलाय मा बे गावथारनाय नङा आरो जोंसार आरो जन जायगायावनो बे क'क्राझार बादि ओनसोलावनो फेक एनकाउन्टार होदों बेफोर मा सोरखौबा आथिङाव गावदों बर' रायजो राजाफोरखौ एभेक्सन खालामदों मन्दिर मस्जिद गिर्जा बुख्रुबदों बे 5 बोसोर थांनाय 5 बोसोरावनो सुक्ति जानानै गानगिरिब्लाबो जेलाव सोनायाबो बे थांनाय 5 बोसोरावनो जादों एथ' गोबाव 34 years फर दा बर' नेशन बर' हारिनि थाखाय दावहा नांबोनाय एनडिएफबि आदामोननि इमसन्सजों गेलेनाया प्रमद बर' बिथाङानो बिथांमोननि मोननांगौ पेकेजखौबो बिथाङानो होनो हायाखै आरो बर' रायजो राजाफोरखौ थगायनाय डिपार्टमेन्ट्सफोरखौ लांजानाय दाख्लैसो हरफिनजोबनानै रायजोफ्रा मिथिबाय माथो थगायमारोलाय प्रमद बर'आ होननानै आरो बावहायलायनो बिराद गोबावसैमोननो बम बेरफुनाय हिंसायारि जाथाय बेफोरबायदि सिलाय बारुद नुयैया गोबावथारसिमलायनो बै समाव बे सेंग्राया बाहा थैनानै थायामोन बबेहाय दंमोन बेलाय बबे खैला कम्पानि सिङाव दंमोन बेलाय जाथायाबा मावदों सोर बुंहरदों बिथांखौ बिथां हाग्रामा महिलारी सारा सासन खालामनानै बिथांमोना माबा नङा माबा मोनसे होनबाय थायो दा बै 17 बोसोर समावबो आन्दलन खालामनाय बायदिसिना खालामनाय हेंथा होनानै दावराव दावसि खालामनाय बन्द'खि बन्द' असान्थि खालामग्राया सोरमोन हाग्रामा महिलारी सारानो खुगाजों स्वयं बुंदों प्रमद बर' बिथाङानोमोन बिथांनि थिननायावनो बे समाव 17 बोसोर हाग्रामा महिलारी सारनि सासन समावहाय दावराव दावसि जाबाय थायोमोन जादोंबोमोन सान्थि रायजो खुंनो मोनाखैमोन नाथाय प्रमद बर' बिथांखौथ' हाग्रामा महिलारी सारा जेबो हेंथा होआखै सान्थि भाबै आरामसे 5 बोसोर खुंनो मोनदों बिथाङासो मावनो हायाखै बेबादिनो हाग्रामा महिलारी सारखौबो सुजुग होनांगौ सान्थि भाबै रायजो खुंनो आरो मा आजावजेनदोंल' मारै मा होदोंबा सोर बमखौ बेखौ नागिरनानै दिरुनगोन पुलिस प्रसासन दङ जानला मोनला बुंबानो जायो नामा कमेन्ट्सखौ जानला मोनला हरबानो जायो नामा नंगौ नङा बिजिरा हसिया खालि इउपिपिएल बिपिएफ उमुक पार्टी बिजेपि होनलायबाय थानानै मा जानो सोरनाव नाङो नों आं जोंनावनो जोब गोग्लैजोबो एखेयानो ना हाग्रामा महिलारी होदोंबाबो प्रमद बर' होदोंबाबो सोर बर'आनो रिजनेल पलिटिकेल पार्टियानो आरो बेनि सायाव बिटिआर एग्रिमेन्टखौ आखरे मावफुंजानांगौनि धरना होनो नागिरदों आन्दलन गिदिर लादों दिल्लीयाव दुलाराय बर' फरायसा आफादा आरे
मा थांनाय 5 बोसोराव जेबो मावफुंजाथाराखै नामा? माथो मावफुंजाबाय होनलाय? बबे दफाया मावफुंजायाखै होननानै इउजि साराबो प्रश्न सोंलायथारबाय लिडारफोरनाव, रायजो राजाफोरनाव, मिडियानि गेजेरजों बुंना होबाय माखासे दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलना। बिथांमोना बिपिएफ दोलोआ बुंथों बिटिआरनि बबे दफाया जाफुङाखै होननानै। जाफुंजोब्बाय होनलाय आरो मा दरना नांबावगौ? आरो गावसिनि मिटिं दुलाराय बर' फरायसा आफादनि मिटिंआवनो फैनानै सेन्ट्रेल कनफारेन्सआव अमित शाह बिथाङा होनबाय 87% मावफुंजाबाय होननानै। आरो मा दरना होलायबावनांगौ दं? 87% मावफुंजाबायबाथ' 13%ल'सै, बेलाय अट'मेटिक जाखागोन। नैबे मुगानि रायजो राजाफ्रा नों हाजार थगायनो नाजा, थगायनो हाया, रग' रग' सिन्था धारा खालामो। बेखायनो जानला मोनला खोथाखौ बुंबा जाया। जाफुङाखैबा जाफुङाखै, बै समावनो प्रमद बर' बिथांनि सासन समावनो नोंथांमोना डाइरेक्ट बुंनांगौमोन जेबो जाफुङाखै, जों आन्दलन खालामफिनगोन होननानै। नाथाय नैबे बर्थमान समाव होननाया, हाग्रामा महिलारि सार चिफ जाखांनायनि उनाव बुंनाया, बे एसे साननो गोनां बाथ्रा। 87% मावफुंजाबाय होननायावनो नोंथांमोना आखाइ खबदोंब्ला, नङा होनब्ला नङा होननानै बिरद खालामनो हायोमोन। मावफुंजाबाय होननायाव ओरै आखाइ खब्बाय। एनडिबि बिथांमोननो 4,000 जन साख्रि सोबाय होननायाव ओरै आखाइ खब्बाय। ओजों मोगथाङाव मोनसेबो गैया। सोर साख्रि मोनखो एनडिबि बिथांमोना? माला 87 मावफुंजाखो? बाहा बोरो सेन्ट्रेल इउनिभारसिटि, बहा बोरो रेलवे कच फेक्टरि? नुखाथारो माखौ सिरि। दा बेखायनो रायजो राजाया बेनि सायाव बिजिरगोन। बे बिजिरनायखौ कमेन्ट्स महरै नोंथांमोना हरबानो जाबाय। स' थेंक इउसै, एसेयावनो दोनथ'बाय भिडिअखौ। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।